Mwkayasw siawny cover. Hello guys, नै जों बेयावनो फैदों आरो मोख्राया नै ओमफ्राय बैयावनो दङ नै मोख्राया सोमावलायदों जा मोख्रा दङ दिनैसो फार्स्ट बेरायफैदोंमोन जोङो बाव लामाथिं दंजोबो गासिबो दंजोबो गाइस नै लामायाव गारिजों फैदों जोङो स्कुटिजों लोगोबो दं लोगोआ नुजायानो गाइस नायलांबाय था दै हेल' गाइस जोंहा नै बेरायफैदों दिनै साहा बागानाव गामि खाथियावनो आरो बांद्राय गोजान नङा नायदो नै साहा बागानाव नायलांबाय था गाइस दिनै बेरायफैदों आरो गाइस मोख्राबो दंसोयो गोजौआव फै Nah guys, mokranya lah ya nih. Angkut naik dan jana. Maba kalai gendang dan jengku mah. Siapa kalai nang ada? Dengerin beres jengku. Aku bosan nih gelayo. Aku madang. Bunda na bundi biba. Guys, nilai mokraya aku bosan nih gelayo. Gilayo मानसिखौनो गिजायो एसेबानो थाखुमाना नाहरलायो हनै साहा बागान सिङावनो दङ जों ओरैनो बेरायफैदोंबा आंखौ होसोलायो गाइस दिनै बेरायफैनायाव मोख्रासो नुबाय नायबाय था गाइस जा गुवारखा नै गोजौ गाखोसिनबा होनाय गोजौ आयौ गोजौथाराव थांबाय Hwswbai iya masuk pria le nengka masuk mana sih gila yo mana sih gila yo Sana ni kan layo. Tad, muka macam kau lagi. Aku bosan ni kan layo. Tangsi je nggak guys? Ada ni sih berai-berai dong. Lagi salai dong, ang salai apa guys? Dan guys, जोंहा दिनै जि दानांगौमोन जि दायाखै दिनै रबिबारखाय ओरैनो बेरायफैबाय आरो बेसांथो जि दानो बेसांथो खामानि मावनो ना गाइस ओंखायनो बेरायफैबाय आरो दिनै नोसै आं एबार गारियाव गाखोसिगोन गाइस आंनि मास्कखौ गारबोखो ना माखोलै आं मास्कखौ खुदोंमोन आयौ मोख्राया एसेबो गियोलै नोगोर गिखाया मोख्राया बिनि मोख्राया थै हारसिं फैजाया लोगो गैयाब्ला नै गाइस नालाय बाला गोजौआव माबायदि नाहरदों नुगोना नुवा सिथाय नोंसोरो नै नोगोर मोख्रा दंखायो Ang gak
Ada cuci yang dalam ya. Berenani Hwibai guys, ebar nol hangisle. Beres. Lama ya belai. Đây là bánh guys. Sana ya guys, video kalian nego live ada, video kalian ini, ngobrol live nego karena nih. Lam ya panggrenya dan nah guys, kami yang membayar ini kami yang membayar lama, padahal misalnya agak lam ya, aku halasan tertinggal